deh. Em sisin deh. Oh, ibar solup sang deh. Hello लोगोफोर नोंथांमोन बयखौबो दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअआव आंनि गोसो गोरबोजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो जोङो मैयायै फैदोंमोन नालाय आङो दायो आयं मोनानाव दङ आरोना नोंथांमोना सोरबा सोरबा सिनायखायो आंनि भिडिअ नुखाबाय थायोमोन लिनाखौ दा बिस्रानावनो थांनो नागिरदों आरोना जोङो लिना लोङानावनो ओमफ्राय दायो फिथा सावदोंनो आंनि थाखाय ओमफ्राय मा बानायदोंथाय मिथिया दिनै जों न'आवसो थांनो नागिरदोंमोन आरोना ओमफ्राय आंखौ थांनो होआसै ओमफ्राय दा फिथा जानो लेंहरगासिनो थ' थांसै नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मा जाहोनो नागिरखोथाय बिमायं मोना फै दसना फै Lina Đây, enggak. Lah saya Kang Moy. Hei, gakhir na Kang. Oh, gakhir tar. Oh. Ale gakhir sambung mana kan. Mau beli Kang ah? Makalam dia, jangan ayam kena ini dong. Sudah kembali. Kita mau sih kena nggak? Gudung yang bagus. Saya saunainya mah kita ke. Gudung satu nggak? Iya sih. Gudung yang mana? Siapa? Nama kok? Siapa yang nggak? Nggak ada. Anak gue udah ngantar, belum benar nih. Kamu bisa, terus ada. Enggak, sih udah nggak sih. Boleh kan? Aku belum lah bang. Belum. Dawa sih geli-geli sana. Dawa? Oh, ini mbak. Boleh. Wah, Malaysia. Patsala थांना फैबाय मालाय इसोरो हो जाथ'वाखै फिथाल' जाबाय पाठसाला थांना फैबाय मालाय इसोरो जाबाय जाथ'वाखै दं दे दासो मोनबायबा बेसेबा गोबाव उन्दुबाय आं दासो मिथिबाय जानोसै नै खिथिब्रा लिनाखौ नोंबो गुदुं लोंगौमोन दैखौ नाङा deh tiap zakan aku mama dali Tadi खांख्राइ बाथोन इयो लकेल दाउ बेदर iya खांख्राइ बाथोन ओमफ्राय थाइसुमै ओमफ्राय इयो लकेल दाउ आलु ओमफ्राय नैबे माथो अमा ओमफ्राय नैथिंजाय नै लेस्रा भाजा मानिबा जाखो naik sana tidak ada Berarti dia bayar. Kurang ada kembali Jangan di Leo oma saya. saya oma ibu aku saya sang teman
Yung masaya. Saya bermaklot jangan bayar. Boरमा bedor saya ya. Enggak. Daripada. Jangan kemudian jadi harus itu dong. Jangan harus sih dong sunat. Lokal aku din jangan. Satu. Deh, neng sana hidup silakan. Ini kan menjadi nggak semua. masih gue sini lokal tawa. Semua itu sih. Oma kebalu sih udah. Listri भाजी अब गोथाव जादों जाथाराखैमोन आं दिनै जाबाय मोजां दिनजों मा होनदों जायोब्रा लिस्रि ओमफ्राय जोंहा न'आव लांथाराखैमोन ओंखारबाय दासो ओंखारलांबाय दासो ओंखारखादो खोमा ना मा नों खांख्राइ जानो बिखुमजोनि संनाय गोथावथार जादों नामा हो गोथाव जादोंना जायाखै दे अमा बेदरालाय माबायदि जादों जाखांबायहाय आंहा खननै लाना जालायबाय आङो हे खननै लाना जालायबाय खननै लाना जालायबाय दे ओइनो गुमैनो जानो दे अलप लकेल दाउआ जि गोथाव जादोंमोन ना दिनै आङो एकदम बारा जाफ्लांलायलायबाय ओंखामखौ लासै लासै जा आं जाखांबाय